ৰিচা বসুমতাৰী আৰু মই NRDS Senior Secondary খৈৰাবাৰীৰ পৰা এবাৰ HS ফাইনেল দিছোঁ আৰু 92.2% পাবলৈ সক্ষম হৈছোঁ। নিৰ্দিষ্টকৈ কিমান ঘণ্টা পঢ়িছিল? নিৰ্দিষ্টকৈ 10 to 12 hour। ঘৰৰ পৰা অহা যোৱা কৰে? ঘৰৰ পৰা আছা। আজিকালি ল'ৰা ছোৱালী দেখিছোঁ স্কুটি বা বাইক নহ'লে কলেজলৈ নাহে, কি ক'ব? সেইটো আচলতে মানে তেনেকুৱা একো কিবা নহয়। কলেজত আহিলে বাইক ল'বই লাগে নেকি? নাই, তেনেকুৱা একো নাই। মোকতো মোৰ দেউতাই থ'ব আহিছিল আৰু কেতিয়াবা মই নিজৰ ফ্ৰেণ্ডৰ লগতো আহি গৈছিলোঁ। চ' এইটো নিজৰ ইচ্ছা মতে। ভৱিষ্যতে কি হোৱাৰ সপোন আছে? ভৱিষ্যতে মোৰ এজন চিভিল চাৰ্ভেণ্ট হোৱাৰ সপোন আছে। ইংলিছ, MIL Assamese, জিঅ'গ্ৰাফী, এডুকেশ্যন, পলিটিকেল, ইকনমিক্স এই গোটেইকেইটা ছাবজেক্টতে লেটাৰ পাবলৈ সক্ষম হৈছোঁ। आंनि खुलुमनायखौ नोंथांमोन रायजो राजाफोरनिसिम बावहरनाय जाबाय। आंनि मुङा खबाम बर'। आं बे NRDS Senior Secondary स्कुलनिफ्राय देग्लायनि जा HS आनजादनि जोबथा आनजादनि फिथाइखौ दिनै मोननो हादों। बेयाव आं 92.2% मोननो हादों आरो माबायदि फरायदों? आंनि फरायनाया जेबो टाइम टेबोल बानायाखैमोन। जा समाव सम मोन्दोंमोन बे समावनो फरायदोंमोन आरो आसा खालामोदि जा सार मेडाममोननि बोर सारस्रिनाय आरो अननाया जोंनि सेराव अरायबो थागोन आरो बेखौनो जों मिजिंथिनानै अरायबो दावगालांबाय थागोन। आरो नोंनि नैबे NRDS जुनियर कलेजनिफ्राय बेसेबांसो गोजान जायो नोंनि न'सिम? आंनि न'सिम 7.12 किल'मिटार जागोन। थांलाय फैलाय खालामो? थांलाय फैलाय खालामो। माजों खालामो? साइकेलजों। बेनिफ्राय बेयाव खस्थ' जायोना फरायनायफ्राव? बिराद खस्थ' जायोमोन बिराद। नाजानाय थायोब्ला जाफुंसारनाय समखौबो माने खालामनाय। माने इयुनाव मा जानो सिमां दं? आं इयुनाव सासे सिभिल सार्भेन्ट जानायखौ सिमां नुदों। बेनि थाखाय नोङो दायो प्रिपेरेसन खालामबाय। गासै साबजेक्टआवबो लेटार मोननो हादों। 6 out of 6 इंलिसाव मोनदों, MIL बड', जिअ'ग्राफी, पलिटिकेल, इकनमिक्स आरो एजुकेशनाव मोनदों। NRDSৰ ফালৰ পৰা 90% কৰিহে আনিবলৈ সক্ষম হৈছোঁ। মই গোটেইকেইটাতে পাইছোঁ, পলিটিকেল, জিঅ'গ্ৰাফী, ইংলিছ, MIL এণ্ড এডুকেশ্যন। মই জিঅ'গ্ৰাফীত হায়েষ্ট পাইছোঁ 99। তথাপি সকলো টিচাৰ তথা NRDSৰ যিমানখিনি সদস্য আছে সকলোৱে বহুতো সহায় কৰিছে। তেওঁলোকৰ পৰা যিবোৰ মই সাহাৰ্য পাইছোঁ নোটছৰ পৰা আদি কৰি সেইবোৰো পঢ়িছোঁ, পঢ়ি নিজেও অলপ সেইবোৰ নিজৰ ফালৰ পৰা মেকিং কৰি এনেকৈ লিখিছোঁ। অধ্যয়ন কৰাৰ কিবা টাইম টেবুল লৈছিলে নেকি? অধ্যয়ন কৰাৰ টাইম টেবুল হয়, অলপ মানে ফ'ল' কৰিছিলোঁ। মানে 100% ফ'ল' কৰিব পৰা নাছিলোঁ, তথাপি ফ'ল' কৰিছিলোঁ, পঢ়িছিলোঁ সেনেকৈ। সেইখিনি ভৱিষ্যতে কি হ'ব? মই ভৱিষ্যত UPSC লাইনতে যাম বুলি ভাবিছোঁ, ক্ৰেক কৰিম বুলি ভাবিছোঁ UPSC। ক'ত এডমিশ্যন? মই কটন মহাবিদ্যালয়ত এডমিশ্যন ল'ম বুলি ভাবিছোঁ বৰ্তমান। गिबियावनो आङो गासै नायगिबि नोंथांमोननिसिम नोंथांमोननि चेनेलनि थ्रुयै बयखौबो आं गोजोननाय बावहरबाय। दा जोंहा रिजाल्टआ फिथाइया मोजाङानो, गुबुन गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो जोङो माखासे फरायसुला बिथांमोना मोजां रिजाल्ट खालामनानै होलांबाय। जोंहा रिजाल्ट बायदि हाइस्ट पार्सेन्टेज 92.2। सानै गथ'आ जोंनि फरायसालिनिफ्राय NRDS Senior Secondary गेजेरारि गोजौ फरायसालिनिफ्राय 92.2% लानानै उथ्रिसारनो हादों। बेनि उनावहाय 90.2 माने पार्सेन्ट लानानैहाय आरो सासेबाव बिदिनो डिस्टिंसनाव जोंहा 4 बेनिफ्राय स्टार मार्क लानो हादों 9 फरायसुला बिथांमोना। दा बिथांमोनखौबो आङो नोंथांमोननि चेनेलनि थ्रुयै आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननायखौ जासिहरबाय, जाहाथे बिथांमोना इयुनावबो मोजां रिजाल्ट खालामनानै बिदि ओनसोलनि बा फरायसालिफोरनि मुंखौहाय माने गोजों खालामनो हायो बेखौ आं आसा लाखिबाय। बेनिफ्राय स्टाफनि माने बेयाव कोअर्डिनेसनफोर माबायदि बेखौ बाख्नायनांगोन। जोंहा NRDS Senior Secondary स्कुलनि जिथु फोरोंगुरु बिथांमोना नारा नाथाय बयबो खौसेथियै खामानि मावलांदों। जोङो स्टुडेन्टफोरखौ जिखिनि जोङो जोंनिफ्राय होनांगौ, जोंनिफ्राय जिखिनि नोजोर बोनांगौ, जों बेखिनिखौ जयै बिथांमोना आंजों सापर्ट होनायजों आं गोजोननाय मोनदों आरो बिथांमोननि बे नाजानायावनो दिनैनि बे फिथाइया। लोगोसे जोंहा मेनेजमेन्टखौबो जोङो बाख्नायनांगोन। बिथांमोना
माने जेबो खोथा सानालासिनो गथ' गथायनि मोजां जानायखौ लुबैनानै बिथांमोनाबो हाजासे जोंखौ सापर्ट खालामो दा बे बेलायावहाय आं फैबाय थानाय समफोराव बिनिख्रुइ बांसिन मोजां खालामनो नंगौ फैबाय थानाय समावबो जोंहा मोजां फिथाइ जागोनखौ जों आसा फारियो बेबायदिनो जोङो खामानि मावगासिनो दङ आरो बेनिख्रुइ बांसिन मोजां रिजाल्ट मोनगोनखौ जों आसा फारियो देग्लाय बेसेबां माने एपियार जादों देग्लाय जोंहा टटेल फ्रेश केन्डिडेट 128 स्टुडेन्ट एपियार जादों बेनि गेजेरावनो 123 बिदि पास आउट खालामदों পোনপ্ৰথমে মই যিসকল এইবাৰী আমাৰ এইচএছ ফাইনেল দিছে পৰীক্ষাৰ্থী ভাল ফলাফল দেখাবলৈ সক্ষম হৈছে তেওঁলোকক মোৰ ফালৰ পৰা আন্তৰিক অভিনন্দন জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু লগতে মোৰ যিখিনি ষ্টাফ আছে তো তেওঁলোককো মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ তেওঁলোকে বহুতখিনি কষ্ট কৰাৰ ফলত আজি এইটো ৰিজাল্ট আমি পাবলৈ সক্ষম হৈছোঁ তো তেওঁলোকৰ ষ্টুডেণ্ট আৰু টিচাৰ লগতে তেওঁলোকৰ পেৰেণ্টছ সকলোৰে সহযোগিতা আছে সহযোগিতা থকাৰ কাৰণে আমি এইখিনি ৰিজাল্ট পাবলৈ সক্ষম হৈছোঁ তো এইখিনি অঞ্চলৰ ভিতৰত ভাল পাৰ্চেণ্ট পাবলৈ সক্ষম হৈছে খৈৰাবাৰী অঞ্চলৰ ভিতৰতে যিটো এডুকেশ্যনৰ এনভাইৰনমেণ্ট সেই এনভাইৰনমেণ্টটো খৈৰাবাৰী অঞ্চলত পৰিৱৰ্তন হৈ আহি আছে দিনে দিনে তো আগৰ যিবিলাক ৰিজাল্ট সেই ৰিজাল্টৰ ক্ষেত্ৰত ক'বলৈ গ'লে আমাৰ ৰিজাল্টটো দিনে দিনে ভাল হৈ আহি আছে সেইকাৰণে মই টিচিং ষ্টাফ লৈ পিনে খুবেই আনন্দিত এইখিনিয়ে ক'লোঁ আহি থকা দিনতো আপোনালোকে প্ৰচেষ্টা চলাব আমাৰ ফালৰ পৰা 100% আমি চেষ্টা কৰি আছোঁ যে ভাল ৰিজাল্ট মানে খৈৰাবাৰী অঞ্চলত যাতে কৰিব পাৰোঁ তো এইখিনি আজিলৈকে এইখিনি আজি যোনটো পাৰ্চেণ্ট ওলালে তাৰ কাৰণে চেষ্টা কৰি থকাৰ ফলত চেষ্টা কৰাৰ ফালৰ পৰাই হৈছে এইটো ৰিজাল্টটো এইখিনিয়ে एक्सिलेन्ट एकाडेमि बागानफारायाव 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानफारायाव मुं थिसननो हागोन बाक्सा जिल्लानि बागानफारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानफारा बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानफारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन बेजों लोगोसे एसामिस बड' हिन्दी नेपाली अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकल साइन्स एडुकेशन एडभान्स एसामिस एडभान्स बड' लजिक एन्ड फिलसफि इकनमिक्स जिअग्राफि एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन एक्सिलेन्ट एकाडेमि बागानफारायाव experience and qualified teachers, best education with adorable fees, education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls by the थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथायाव बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानफारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानफारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।